1 तारिख 9/2026 12टा PM जोंनो मालायनानि जरा रेखा अपनी बगे जों गुबै देवनो एमान देवनो मोगथां देवनो अपने जों तबो बिसास खालाय मायाखौ कायसा बर' काव रेखा माने अब जबानो जों नारनानि काव उचित कि अब अंका कायसा जत गवर्नमेंट नि रूट बताओ सरकार नि आइन बताओ अपनी जिदिनी आइन नि बारा जिदिनी अंथाला गायगा जोंनि थानिनो साया खालायना अपनोबो आं जतनो सिरना मचङो हायनि बगे जे जानना किचिनि एयो 1 तारिख जिदिनी चिनि सिलेक्शन तङो जे ना होतै आइफिकाय जों बाय कोनो सिलेक्शन नि बगे काव साया हिंकाय जों हायनो हाय ताबगलाय हासाम आगरतला हाईवे रूल्स को चोराइबारी गेट जाथोखिनाय आसामनिबो त्रिपुरा फाइमै आताय चोराइबारी गेट केबनो इनफरमेशन रेगला केबनो नोटिस रेगला अबनो आनि किसारमो तिनि नि जोरातयो तिनि जे हांगा स्टेट नि प्रोग्राम नि अबंका जे कायसा बर काव रेखा चिनि मानगोनां प्राइवेट वेलफेयर डायरेक्टर साहब तना बिनि लिखित भाबे नोटिफिकेशन रेखा अमनि बगे तिनि नि जोरातयो हांगा स्टेट न अदर कायका थैंक यू वेलकम हामबाय।